जिल्ला बाहायनि आफादि जिल्ला एबसुनि दैदेनगिरि आरो गासै दख'रा आरो फरायसालिनिफ्राय गासै बाहागो लाफैनाय आरो बर' थुनलाइ आफादनि क'क्राझार जिल्लानि आफादगिरि मानगोनां बिथां आरो लोगोसे मावथि लोगो बिथांमोन जोङो दिनै साननै सिगाङाव मिथिनो मोनदों जे प्रफेसर लाइसाम लाटु सिंआ भाइस चेन्सेलर हिसाबै बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव बिथांनि एगेन्स्टै मास मोनथामसो सिगांनिफ्राय बेयाव सिएम भिजिलेन्सनि इनभेस्टिगेसन सोलिदोंमोन नाथाय जों मिथिनो मोनबाय जे बिथांनि जि केस आरो जि एलिगेशन कारापसननि जि एलिगेशन आरो फ्रड खालामनायनि जि एलिगेशन बिथाङा बेयाव दायनिगिरि जाबाय आरो बेखायनो बिथाङा हाइकर्टनिफ्राय एरेस्ट जानायनि सिगां बिथाङा माने एरेस्टेड सासे पार्सन हिसाबै हाइकर्टनिफ्राय बेल लानानै माने दिनैहाय बेयाव अफिस खालामखोमागासिनो दंमोन दा बिनि थाखायनो जोङो बेखौ मिथिनानै जों खावलायदों गभर्नर साहबखौ आरो आसामनि मानगोनां सिएम बिथांखौ आरो बिटिआरनि सिएम बिथांखौ जे बिथांखौ थाबैनो बे इउनिभार्सिटिनिफ्राय बोखारनांगौ मानोना बिथाङा बे इउनिभार्सिटियाव भाइस चेन्सेलर जाना थानो थाखाय जग्यता गैया दा दिनै जों मिथिगौ बेयाव जिखिनि फान्ड मिस एप्रप्रिएट खालामबाय फान्ड मिस इउटिलाइजेसन खालामदों आरो बेवहाय गुबुन गुबुन रोखोमै बिथाङा साख्रि होनायनिफ्राय लानानै आरो अफिस फांसनिंआव बिथाङा माखासे खाब जायै खामानि मावनाय थासारिखौ सोरजिनानै लादों आरो बिनि थाखायनो बे मुलुगसोलोंसालियाव बड'लेण्डनि मोनसेल' इउनिभार्सिटियाव सोरबा बेबायदि काराप्टेड माइन्डजों सोरबा बेबायदि जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि मोनसे गोथार सम्पथिखौ आरो मोनसे गोजौ थाखोनि सोलोंथाइनि फसंथानखौ नस्थ' खालामनो नाजायोबा कारापसन खालामनानै दंस' खालामनो नाजायोबा जोङो सहायनानै थानाय नङा दा बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो स्पष्ट बाथ्रा बुंनो नागिरदों जे बिथांखौ थाबैनो बोखारनायजों लोगोसे दिनै इउनिभार्सिटियाव गोदानै सोरखौबा भाइस चेन्सेलर आरो इनचार्ज भाइस चेन्सेलर बेयाव बहायनांगौ दिनैहाय जोङो मिथिदों फुङाव 7 बाजियाव अफिसाव हाबनानै बिथाङा बे अफिसनिफ्राय बायदिसिना फाइल लानानै आरोबाव खारलांबावबाय दा बियो सासे काराप्टेड मेन्टालिटि मानसिखायसो हादों जाय मानसिया काराप्टेड माइन्डसेट गैयामोन बिथाङा गुबुन अफिसारफोरजों रायलायनानै गावनि बिबानखौ नागारनानै होनांगौमोन नाथाय दिनै बिथाङा कारापसन केसाव एक्यूज जानानै एरेस्ट जाखांनायनि उनाव बेल लानायनि उनावबो सिरि सिरियै फैनानै अफिस खालामखोमानानै सिरि सिरियै अफिसनि फाइल लांखोमानाय बियो सासे मोजां मानसिनि नेरसोन नङा Since Professor Laisam Laddu Singh is a corrupted person, he only has that evil mind. बेबादि मोनसे नेगेटिभ माइन्डसेट आरो बेबादि मोनसे मेलाफाइड माइन्डसेट लानानै बिथाङा अफिसाव हाबखोमानानै सिरि सिरि फाइल खावनायनि बिथाङा सिन्ताखौ हायो दा बेबादि खाराप खालामनो थाखाय गोरों व्यक्तिफ्रा हाया जों मिथिगौ नाथाय प्रफेसर लाइसाम लाटु सिंह one who is highly qualified who is also a statistician and he is also a professor renowned but today he is also renowned for his corrupted acts and corrupted practice in the University of Bodoland so we discriminately we condemn his act आरो बे कन्डेमनेसनखौ लानानै जोङो बिथाङा जेब्लासिम इउनिभार्सिटिनिफ्राय बोखारजाया बे समसिम दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि दाबिखौ जों लाखिगोन आरो बिथांखौ बोखारागौमानि दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बे सम आन्दोलनखौ लागोन आरो बेजों लोगोसे इउनिभार्सिटियाव गुबुन गुबुन थासारि जानायखौबो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो दाखालि प्रेस मिटआव जोङो बुंदों मानोना बे बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव नियम बादियै इउनिभार्सिटि कड थायो जाय इउनिभार्सिटि कडाव माखासे मेम्बारफोर थिसनहरजायो आरो दिनै जों नुनो मोनदों मानगोनां गभर्नर बिथांनिफ्राय फैनाय थिसनजानाय माखासे मेम्बाराव जों नुबाय सासेबो बिटिआर ओनसोलनि गैया आरो बे बिटिआरनिनो इउनिभार्सिटि बिटिआर सिंनिनो मोनसेल' इउनिभार्सिटि आरो बेबायदि जानायखौ जोङो दिनै नासयदों आरो नेवसिदों मानोना जों लुबैदों बेयाव खमावबो 7निफ्राय 6 जन जोंनि ओनसोलनिफ्राय मेम्बार मोननांगौ दा बेफोर दाबिखौ जों लाखिदों आरो गुबुन गुबुन समाव जों नुदों जे बेवहाय जे एग्जामिनेशन ब्रान्च जि कन्ट्रलार अफ एग्जामिनेशननि बेबहार जि माने बिथांनि अफिस फांसनिंनि जे सिस्टेम बेवहाय रिजाल्ट डिक्लेरेशननिफ्राय लानानै मार्कशीट कारेक्शननिफ्राय लानानै आरो गुबुन गुबुन रिइभालुएसननि मेटाराव लानानै जोंनि कन्ट्रलार अफ एग्जामिनेशन आरो बे ब्रान्चआ कन्ट्रलार अफ एग्जामिनेशना फरायसाफोरजों मोजां बेबहार खालामा आरो बेबादि फरायसाफोरजों दुर्बेबहार खालामनायनि थाखाय जोंबो लुबैयो जे खुनु एजन सोरबा सासे व्यक्तिया बे इउनिभार्सिटियाव साख्रि मावनाया फरायसाफोरनि एगेन्स्टै फरायसाफोरनि बेबहार फाथिजों लोगोसे फरायसाफोरनि
जि बेबहार फरायसाफोरजों सोलिनाय जि बेबहार बेयो मोनसे मोजां थासारियाव लाबोनांगौ दा दिनै जों बेनिखायनो खावलायो जे बे बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जाहाथे बेबायदि काराप्टेड आरो बेबायदि मिसबिहेभ खालामग्रा अफिसारा बे इउनिभारसिटियाव जायगा मोननो नाङा दा जों मिथिदों जे कन्ट्रलार अफ एग्जामिनेशननि जाय बिथाङा बरुवा नामनि दङ बिथाङाबो बेवहाय माने स्टुडेन्टफोरजों मिसबिहेभ खालामो आरो बिनिखायनो जोङो लुबैयो जे बेबायदि मिसबिहेभ खालामनाय बे काराप्ट प्रेक्टिस खालामनाय इउनिभारसिटिनिफ्राय गैया जानांगौ आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदि इउनिभारसिटिखौ दिनै जा गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानो थाखाय गुवार आसामाव बेल'नो मोनसे जोंनि मोनसे नायल' जानाय इउनिभारसिटि आरो बर'फोरनि थाखाय बे ओनसोलनि थाखाय बेबायदि मोनसे गोजौ फसंथाना बेबायदि दागो गोनां जायोबा जोंनि थाखाय मोजां जानाय नङा दा बेनिखायनो जों खावलायो जे बे मुलुगसोलोंसालियाव इउनिभारसिटियाव जोंनो बावहाय कारापसन फ्रि मोनसे इउनिभारसिटि नांगौ गोग्गो सोलोंथाइ लानो थाखाय जोंनि फरायसाफ्रा हास्थायो आरो बे फसंथाननिफ्राय जों बयबो गोग्गो सोलोंथाइ लानानै जिउआव दावगानांगौ जों हास्थायो दा बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जों बेयाव जिखिनि धरनानि हाबाफारि लादों बेजों लोगोसे जोङो इउनिभारसिटिनि जि दर जादों बिथाङा हाबो बेखौ थाला मारिनानै जों बिथाङा हाबनो हायै मोनसे जोङो मोनसे मेसेज जों होगोन मानोना जों खावलायदों आसाम सरकारनो जों लाइजाम हरगोन मानगोनां सीएमनो जों लाइजाम हरगोन जे बिथांखौ थाब बोखारनांगौ आरो गभर्नर बिथांनोबो जोङो दिनैनो लाइजाम हरगोन दा बेखिनि बाथ्राखौ लाखिबाय जाहाथे जोंनि दाबिया माने मोनसे जास्टिस मोनो आरो जाय एकिउज बिथाङा जाहाथे जोंनि ओनसोलनिफ्राय आरो बे बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय खुनु फोथाय बेयो माने बे पजिसनाव थाबजिनो मोना आरो बेखौ थाबैनो बेनिफ्राय बोखारनांगौ बेनो जोंनि दाबिया आरो बेखायनो नोंथांमोन बयखौबो बे हाबाफारियाव बाहागो लानायनि थाखाय आं दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै साबायखर बावदों आरो फैबाय थानाय समाव जों गोनां जायोबा बेनिफ्राय बांसिननिफ्राय बांसिन सोमावसारलांनायनि जे हाबाफारि जों बेखौ लानांगोन गोजोन्थों।